20 भाई अरे गाल संख्या को नहीं वो बोल बेटा ये ने प्ले खाना खाएंगे गाल गाल तो वो क्लास है का वो तो सीधी है देखो का देखो आप साझा हम भाई दिनै मीडिया का खबर ना दिनै जों खबर मानिनाय दिनै कासा वाइटेप रिजनल कमिटि नि अनगायै जों खानायनाय कासा डेभलपमेन्टनि सामुंगाव किसुता अराय फराय इंफर्मनि बागै हायनि जों खबर मानि इमिडिएटलि जों फाइलेखा दाय दिनै अर लोकेल लग दङ दिनै अर लोकेल नो सिनियर लिडार ओमफ्राय जोंनि कर्मरजों गोबां मा दङ अखायसि दिनै अ कासा टिटमंखाय कासा सारा त्रिपुरा राज्यनि कासा पवित्र स्थान होनजाबो जत सिनिबो सारा बছর जे जुग जुगखे चलिफायमानि दिनै जत दिनै बायरेनि हापांनि बरक रावबो सिउ त्रिपुरा राज्यनि तो सिउनि सिउ अन्यतम कासा तीर्थस्थान अ तीर्थस्थानाव कासा ट्रेभेल वेलफेयारनि अंगैनाय दिनै एडिसि प्रशासननि थ्रुते कासा अर जात्रि रंनि बागै कासा 4 तला दे 5 तला अंगनाय कासा बिल्डिं खायजांमानि बेलाय बेलाय काहाम जों दिनै हयतेबो जों बेलाय बेलाय दिनै जे महाय इनिशिएटिभ नानाय रंनो जों बेलाय बेलाय दिनै सारसंनो जों हामबाय माया फारो आबन फियाबा अ काहाम इनिशिएटिभ जागाव किसुता बरकिया बाकारा सिनिया बरक फाय किसुता दिनै लेबार रंनो दिनै सामुं तांनाय रंनो सामुं मुथागदि हाय इंदि हनै हंतांफानि बागै जों बाध्यगताङै मा फायगा जे महाय जों खबर नानै बाहाय प्रब्लेम बाहाय इंतांफानि खायमानि जेहेतु जत सिउ सारा बছর दिनै अरतित सानुं खांखा दिनो तीर्थ स्थान खांखे जों जतन कष्ट जात्रि रखायनाय थुताय जाथाय करै से डगमाया कुनु करै आबनि बागै कासा इनिशिएटिभ नाजाकमानि बेलाय बेलाय काहाम हायनि बागै भबिष्यत जरा महायके वान सुइ तंनाय रक डेभलपमेन्टनि सामुंगो महाय किसुता सामुं रकनो डेभलपमेन्टनि सामुं रकनो बन्द खायनाय हनै वान सुक तंनाय रक बरक भबिष्यत ता खायथों दिनैनि थाखाय बरक खानावानो दिनै जे कक जों सालायमानि रक बरक जेहेतु भबिष्यत महाय सामुं ता तांथों जों जत पालखे तामचिनि करबुक एलाका सारा त्रिपुरा राज्य जों आज महाय जे आ बरक रंनो जों किसुता जों बंनो आमो खायना नांगौ हायनि बागै जत पालखे जों अ डेभलपमेन्टनि सामुंनो जों बुसनांगौ आगरिनाय पायरिनाय काहाम गोरोंखौ एलाकानो जों सुस्थ तजन्त खायनाय काहामाके जों दिनै जात्रि रंनि बागै सामुं खायनाय पायरिनायनि बागै जत सहयोगिता रुफायबादि होनाय आं जों जत दिनै अर आमं गैनाय एलाका बासिंगैनि जों कयजाव ते कायसा जों खायनाय दिनै प्रशासन रंनो जों खायनाय महाय डेभलपमेन्टनि सामुंगो जरा थांगैनाय सामुं बन्द खायनाय दम केरिनाय आबारनो गैनाय इमिडिएटलि बरनि बाय किसुता तजन्त र खायमांखे बारिखे हामनाय जों दिनै प्रशासन रंनो जों कयमुं याफार हामबाय बिपदनि सामुंना काहा हाया बमाना तिसाया प्रजाके मुने खायमांना जों बारानि ग्रो दिनै कमिटिनि ग्रो दिनै बसु रां फुजानि सामुंना तांमनि फुजिया बायरानि ग्रुप हायो मजाबना तांसकुमाया तुसकुमाया किया जुना कस्तला दमो बया जुंब्राना जुं बाय किया जुलाहि हा आं बना सुस्थ बाबे किया दिनै जाति तुत्रि नाना सिया बना बायरानि आसामनि जुरान जत जाति फायने रनो बरवा तुमा चानिमा हिया तुमसे जाथाय खेमो जागानो जुं तांरिमो जागावो से बना बिक्रांति किया जुना तांसकुमाया दिनै जार सामुं तांनाय राव लायबा तायबा रनो फ तांसकुमाया किया बना हामला सामला खेतो बया बदिमा बया जुं खादु ख नांबया जुं बर कयजन दिनै सिनियर लिडार बाय जों जुनियर बाय जत बायके जुं बरवा थुंलाया चिंता दारा लालाया बना ब्रेके काहामाके तुइ थकिया ब सामुना सातसा किया जुं सामुति सालायमेनो हिया जुं बना साथाय लाया जुं लाया जुं बिदियानो रेहिया जुं बिदियार उपेवा जुं साहा दुइ साहा आबम बया जुं गाव सारि आफां तंखा तुइ आफां तंखा जे खानाय राव दिनै गाव मानो खाया मिथिया बना बुल प्रांति किया मिथिया बमाना नावाय सुनाय आबम बया जुं फायलायजा सारिनि 4टा 4:30 5टा दिके जुं बनो ककमा सालाया जुं बर
दालाय खे मो जागा वो बा चालाय न जों कयेकजन तुये जों बकक मानो तुइलाय सालाय हा जोंलाय न सालाय हा अबो ये दुख नांबो ये बकौन हमा सामसे बो मा कौन जों सादुने फुक्रै आरो फो दुख नांथमनि कारण जाते बो मानो सेंसन खेला तो हुबा हमकोई मुते बे कि आं साइला जामसे बर जाति जाति कष्ट हन तुमि पाउन तुमि हिया जाति तुम थै जाते हिया बन साइया लामा जों कोन बन सुख शांति के जों पाउन तुइसाले मी आं तो हाके ब्रेके जों बन जारि मे नाय या बो ये आं जतन खुया आं बो बिदि आरो न आं गाव थाय थायनि फन साखारि जामसे आं गाव साबो सारिया बेखौ ते रुजाया आं बसु सायनो आनि गाव बर नाम जहा जतन खुंजा फिर काम शुरू कराया। कुछ बाहर का भी आदमी है, बोले आप लोग काम करो, कोई दिक्कत नहीं है, काम चालू करो, बंद मत करना। गांव के भी है, बाहर से भी काम चालू कराया। अभी आप लोग काम कर रहे हैं ना? हाँ, अभी काम तो कर रहे हैं। सब लोग बोले काम करो, यहाँ कौन सा जगह है ये? तीर्थमुख। तीर्थमुख। कब से काम किया आप लोग ने? कितना महीना हुआ? फरवरी से स्टार्ट किया। फरवरी से स्टार्ट किया। आज फरवरी से स्टार्ट किया है। हाँ ठीक ठीक। ने बबो थायो थांगे तम तम विजिट खाइजका तिनी थाइके काइसा जागन हो और कर्म तैसाव 50 सीटेड गर्ल्स हॉस्टेल ने बागे साइट विजिट खाइबे मानी एग्जीक्यूटिव इंजीनियर्स बाय ऑफिशियल्स गाय लगे तो ऑनरेबल एमडीसी चिनी लॉन्ग ट्रैवल नि हॉस्टेल नि उनको चिनी उनको बोर्ड नि चेयरमैन गाय अबो स्टेट ट्राइबल वेलफेयर नि फंड अबो एडीसी टीटीएडीसी ति रूट नगै अबो एग्जीक्यूशन टीटीएडीसी खेलने 50 सीटेड विथ बाउंड्री वॉल द यूटेंसिल फर्निचर जे नामनी अबो काइसा प्रॉपर हॉस्टेल चिनी और जेहेतु आगे सिन बुरी रकम हॉस्टेल नि बगे अनेक क्राइसिस बा जेहेतु तिनी लोकेशन फाइनलाइज खाइका ऐसा ऑफिशियल टॉक्स नि बिसिं तैसा जागा फाइनल खाइमान बिसिं कारण साखातै कारेन्ट लाइन रबो थाङै दं ओमफ्राय जत डिपार्टमेन्ट नि कन्सर्न नावैनो अब फाइनलाइज खाजा बफोर जोंरा थांजानाय सर अब एक्चुअली अब इमिडिएट न एग्जीक्यूशन खाइमाका जेहेतु ताबो न्यू फाइनेंशियल ईयर फंड हापाइसिने अब स्टार्ट खाइमाका